मिसामारि केम्पजों हाबगासिनो दंलाय आरोखि जों थांगासिनो दं बहा थांनो नागिरदों नोंसोरनो दा खोन्थालांसै एकदम बरिया लामाया लामाया माने साखाया हाजों नांलायलाय खारनो लुबैयो आरोना इदि लामाबा नायलांबाय थाबानो जाबाय गोसोखौ हाबलांलायबाय केम्पआव ओरैजायहाय नैबे आं आसि थुनायथिंजाय प्लेन हाबो आरोखि एर'प्लेन बाग्रा जायगा नैथिंजाय ओरैजाय केम्प मोजां खेबनो नै ओमफ्राय बै सिदा लामा सिदानिया एयारफोर्स लिरनाय दंखायोना बिदि आरो बेयावहाय लिरनाय दंखायो हनै एयारफोर्स नुबाय दा बेखिनिखौल' देखायबाय दे लोगोफोरनो नै मिसामारि होननानै